पहिला जों दिनै करबुक सा डिभिजननि कायसा पन्चायत सालका करबुक इरो महन्त पारा इरो जों दिनै फायो जयन प्रग्राम खायपेहा इरो बीजेपी नि याकारै सिने त्रिपुरा मथादायो हामजागै फायहा 3 फैमिली 7 भोटार सिने त्रिपुरा मथाने फायो सिने फ्लैग रमायहा ताने बाय हिनि हिमालय सिने तिने बक बीजेपी रो कोनो काम सुबिदाबादी बाया सुरु इच्छा सिंनि सागैनाय बक मिथाबादी सागैनाय सुरु काम चलै दङ जमला हेन को हिनि बेहाय बिनि परे बौनि जे प्रतिश्रुति दमनि कोने एकटा फनो खालायमिया बक आलाय बिनि बागै साजाया ओय सिने त्रिपुरा मथालाय फाय बक उदान दफाया बिसोरनाय त्रिपुरा मथा आइ लक्ष्म इ महन्त पारानि बर'राव आरो उन्नति अंखौ बिसोरो सागिनाय आरो बर'फोरा बुबाग्रा लक्ष्म त्रिपुरा मथा आइ लक्ष्म आरो सन्देमानि आइ बुबाग्राके बुबाग्राके बुबाग्राके